नोंनि बायदि फ्ल' आइडिया नङालै आच्छा बिदिनो जाथोंसै देलै आं नाय बिदै मोनजाबानो जाबाय सोरबा राजकुमारखौ लोगो हमनो थांनो नामा डार्लिं मिस्टार नों बेखौ मा बुंलाबायदं मा गुरु जिनिसा थाग्राथारलि माथो मोसानि खुगानिफ्राय जेला मैया गावखौनो बासायनो सानो अब्ला बियो गावनि देहायाव थानाय गासिबो बोलोखौ रैखानि थाखाय बाहायो नाथाय मानसि नङा जुनारसो जुनार जुनाराबोदि गांनाय उखैनाय दङ नोंथ' बेखौ मोजाङै मिथिखागौ सना Criminal! You bastard! नों बेखौ सिनायाखै बे सोरो बे आंनि बिनानाव औ बिदिब्लाथ' साबसिनसो जाबावबाय ना नों मा बुङो नाब्ला येस खोरोमदाव उनाव लोगो मोनफिनलायसिगोन औ नाब्ला औ आदा आदा नों बिसोरजों मानो लोगो जायो बिसोरथ' मानसि मोजां नङा बिसोरथ' मानसि गाज्रिसो आं बेफोरखौ जेबो मिथिया अनजालि आं मिथियो खालि जिउआव दान्दिसे रंजानाय मिथिबाय जों मोनसे पिकनिक एरेन्ज खालामदोंमोन अनजालि बेयाव नोंखौबो आंथ' थांनो गोसो दंमोन नाथाय आदै मादैनाव सोंगालासिनो आं थांनो हानाय नङा नोंसोरसो फैदों औ मादै साहा बाय अनजालि नाङा मादै जों दानैसो लोंनानै फैदों जों मोनसे खोथा लानानैसो फैदोंमोन मा खोथा जों मोनसे पिकनिक एरेन्ज खालामदोंमोन बेयाव अनजालिखौबो लिस्टआव लादोंमोन नाथाय दा बियो नोंसिनाव सोंग्रोआब्ला थांनो हानाय नङासो होनना बुंदों मानो दानो सेंग्रा सिख्ला समावनो रंजा बाजा खालामाबा मालाथो खालामनो बिदिब्ला येस थांनांगौ नाथाय आदैया बेखौ आं दङ ना नों मानो सिन्था खालामदों नाथाय मोनसे खोथा नोंसोर सेंग्रा सिख्लाफ्रा जेरावनो रंजा बाजा खालामो बेवहायनो गावखौनो बावगारलाङो आरो गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनो रोङैखौसो नुगासिनो दङ जोंनि हारिनि हारिमुवा मोनसे आब्रुथि गोनां हारिमु बेखौ फोथांना लाखिनाया नोंसिनि खामानि मानोना नोंसोर दा एडुकेटेड जोब वाव मा सिमला जायगा ना बियो हे नोंखौ अरे नै हे नै नोंखौ नै
अन्जलि अन्जलि मा जाखो बोरै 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 बारा साल नामा अन्जलि रासालाया जायाखै अन्थायाव गाहेदों जे जायोलै दानो गागोन बे अन्थायावसो गाहेदों देलै मोजां मोननायाव बिफोरनि जाखायो दाबो गोबां सागासिनो दं बारा जायाखै सिखारदो दे लासै ओरै फै दे बावनो दसे जिरायदो एसे मोजां मोनबाय दे बिदिब्ला नोंसोर थाथ'दो जों जानाय लोंनायखौ थिग थाक खालामहैदोनि देलै मोजां मोननायाव एसे जाखायो अलंबार बै न'खरना होनायसै बेसेदि समायना नुदों वाव नंगौआनोथ' थारैनो जोंहा बेबायदि न' जायोबा बेसेदि समायगोन नङाना अलंबार थारैनो बे सुदेम देराजोंनो सुदेम संसाराबो जोनोम मोनगोन बिदिब्ला नों नुमारगोनथ' बै सुदेम देराखौ आंनि जोबथा हां थाजासिमब्लाबो लुगोन अन्जलि जों सानैनि बै सुदेम देराखौ हामबायसै हनै मालाय लोगोफोरा रंजागासिनो दं थ' थांदिनि थुदो Attention please दा जोंनि गेजेराव हायलालाय हुइलालाय मोसाना दिन्थिगोन जोंनिनो मुंदांखा मोसागिरि मुस्रि रान्थें बसुमतारी आरो गायदे बसुमतारीया मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय साबसिननिफ्राय हामसिनसो जाथारबाय माबोरै नोंखौ आं नागारबावनो सना माबोरै नोंखौ आं नागारबावनो खुगायावल' गोदै राव गोसोआवबा मा दं गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा माबोरै नोंखौ आं फोथायबावनो सना माबोरै नोंखौ आं फोथायबावनो मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा गोरबोजों गोरबो गोरोबलायनानै सोलेरजों सोलेर अननाय गथायलायनानै मानोथो नों बुजिथारा जागोन ना सानसे जुलिया जागोन ना सानसे जुलिया गोसोखौ बेसेबां बुरखायबावनो आं लांगोनैनो बेसेदि खोथा जाबोखो गोसो थोनाय नङामोनब्ला नोंखौ आंखौ मिथिना लाखा नों हिर'
मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा बोथोरनि मिनिनथा फाखोनाव आजोलि बिबाराव लासैनो राननो हमबाय अनसायगोन दानो आंखौ समाव मिथिगोन नोंनि गोसोखौ मिथिगोन नोंनि गोसोखौ गोथार गोसोजों गोसो थोनायाव गिनाय फोलानाय नेवसिनाय थाया हानायमोनब्ला रजे आं दिनै मानोथो आंखौ फोथाया मानोथो आंखौ फोथाया मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय साबसिननिफ्राय हामसिनसो जाथारबाय माबोरै नोंखौ आं नागारबावनो सना माबोरै नोंखौ आं नागारबावनो खुगायाल' गोदै राव गोसोआवबा मा दं गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा माबोरै नोंखौ आं फोथायबावनो सना माबोरै नोंखौ आं फोथायबावनो मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय गैया माथो दासिमबो जुलिनि खालारा ए अलंबार सिखारदो जायगाया मोनफैबाय मोनफैबाय सरि साबाय थायाखै फै थांसै थ' गाज्रि मोनाबा आंनो दोनलांसै जाया होमबा अनजालि बेथ' अनजालिनि खेरासो अनजालि आदै फै अनजालि आं नोंखौनो नेगासिनो दङमोन गाखोहैदो अलंबार अलंबार नैबे अनजालिनि खेरा बहा मोना नों बे गारि गोलैना दंमोन नंगौ नामा अनजालि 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 पिकनिकआ माबादि जानाय अनजालि मोजां आं गुवाहाटीनिफ्रायनो मिथिखादोंमोन नोंदि पिकनिकआव थांदों औ मोजां मा बुंदों नों अनजालि मा आदै नोंहा मा जादों अनजालि जेबो जायाखै हाजो गाखोदोंमोनथ' एसे मेंनाय मोननानै खर' सानाय मोनदों औ जागोन न'आव दसे रेस्ट लाहैबानो मोजां मोनगोन नोङो
सफैबायानो औ लामायाव नेनानै अनजालिखौबो लाबोफाखाबाय आं अनजालि मा मादै नोंनि खोमानि फारसे खेरालाय खेरा हारे बबाव गबोखो बेनिखायनो मानसिया सब समाय सांग्रां जानांगौ गावनि खोमानि खेरा गोमानायखौ मिन्थियाबालाय माब्रै जानांगौ जाखो हामबाय दे हामबाय हाजो गाखोनायफोराव नांथा नुथा गबाय आरो बेलाय बेखौनो नोंहा नांजाबाय थानांगौ आं जोबोद गरम मोनथारदों थौ दुगैहैनोसै आं गामसाखौ बार रुमाव दोनहैखाबाय आं दे होमब्लालाय अनजालिनो खेराखौ हैफिननांगोनलै नङाब्ला जोबोद गाज्रि जागोन नङाब्ला बहा सख'खो सोर सोर दंमोन बायदि बायदि सोंनायनि फिन होनांगोन हले अलंबार अब्ला नोंनि मुं लागोन सि खमखि थिजि जागोन सिना अलंबार होननानै मिथियोब्ला अनजालिखौ हरफानाय नङामोन लोगोसे गुन्दालुथानैसो हरनानै जागौमोन बेनि सिगांनो हैनायनि पलिसिखौ सानखादो दागा मागाथ' हैनो हानाय नङा बिदिब्ला मोनसे खामानि मावदिनि मा दा मोनायाव साथामजों स्रोदो अनजालिनो खेराखौ हैखोमादिनि हाब मानसि गोरलै बुंखोलै बियो सिगां सानावबा मा जादों आरो दा हराव दा माथो राहा दंबावो सानाव थांनोबोथ' जेबो खामानि गैया मा खामानि लाना थांनो अब्ला मोनसे खामानि मावदिनि नोंसोर बाहेरायावल' थादो आं सिङाव स्रोदै अनजालिनो खेराखौ हैखोमादिनि नाथाय जेबो नाथाय गैया आदा नोंखौ आं दहायनिफ्राय जेनबाय थानाय नुगासिनो दं नों न'आव थांबा मोजां जासिगोन नामा सैमा साला नोंनि नोमा नुफानि खामानिया आंजों गेलेयाखै आं मिथिबाय दाब्ला दासारान ओइ साबिया आरोबाव गोजौबावबाय आं टप दादले मा हिरु दानो जेनबाय नामा गोहो गैलिया आरे दस आं दिनै हारमानिबाय आंनो बाइकनि साबि हरफिनदो नङाब्ला आं दिनै न'आव थांनो दिगदार जासिगोन मा नोंनो गारि साबिखौ नांफिनगौ नोंहाथ' होनो गोनां गोबां जिनिस दङ ना मा होनो गोनां नोंहाथ' सासे नायनो मोजां बिनानाव दङ ना बेखौनो बन्दक दोन सालान बाथ्रा बुं ओइ रा नोंसोर गावजों गाव मा जालायदों ओइ गाबदा साबिया हरफिन बर्थमानसै नङाब्ला बियो न'आव रायजागोन नोंसोर आंखौ मा सानदों आंनि बिनानावखौ नांगौथ' जागोन नाब्ला दासारान नाथाय खोरोम नों आंनि बिनानावखौ हाबा खालामनांगोन मिथिबाय रान Oh, that's like a good boy. Come on, let's start again. बिदिब्ला नोंसोर बावनो थाथ' आं थांनानै फैनि मोजां मोजां थांलै बारा गोबाव थानाङा बेस्थ'ब्ला अनजालि हे अनजालि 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 अलंबार नों औ अनजालि
अलंबार मा जाखो अलंबार नोंहा मा गोमायामोन मा गोमादों गोसोखांनाय मा गोमायामोन माथो सैमा जोंफ्राव जोब्बायलै अनजालि नों मिथिदों नामा सिखाव बोरै खालामदों सिखाव आंथ' मिथिया बे खेराखौ बहाथो मोनखो खेरा बेगावनो दंमोन मादै आंसो बावदोंमोन मोजाङै था नङाबा हले सिखावनि आखाइया गोलावथार हामफ्रमनानै लांजागोन मादि खालायबावनो सेवारि जोंना अलंबारा दाबोनो मोनसे खामानिखौनो नागिरनानै लानो रोंलिया बिदिनोहाय लायस्रि जोंनि गामियाव थानाय गथ'फ्रा बादायलायनायानो गोसो गैया गामिखौनो नागारलांनो बायो जायनि थाखाय मोजां मोजां गथ'फ्रा दावगायाखै दालाय जोंनि बाबु अलंबारानो बिदिनो जायाखै गुवाहाटियाव खेबबैसो थांनो होननानै ओंखारलाङो न'खौ गोसोखांनानै फैफिनबाय थायो मादि जाबावगोन बे गथ' सासेया हायोबाथ' गामियाव दोनैयानो गाहाम गामिया गोदोनि बायदि नंलिया बेखार गथ'फोर बांनायखायनो हाबानो मोजां नंलिया खालामनो लायस्रि जोंहानि गथ'आथ' टिभिनिफ्रायनो सिखारथारलिया फरायनायाथ' गैथारलिया बेनिखायनो अलंबारखौ टिउसननि थाखायसो रायलायलांनो फैदोंमोन आं बैलाय माथो मानसियानो फैबाय रायलायलांबानो जाबायना बावाखै नोंलाय बहाथो थाङामोन टिउसन मोनसे दंमोन टिउसन लानानै फैदों जोंहानि रिन्दाव बाबुखौबो सम मोनसे दिहुननानै फोरोंहैदो गथ'आनो फरायथारा सम मोना होनबा हानायाथ' हायामोन नों बुंबाय जेब्ला सम मोनसे दिहुनजाया बे थादोहाय लायस्रि बिराद गोबावसो जाबाय ओंखाम गोजाखौनो जालांदोना नांलाहाय न'आव बिराद खामानि दंथारो जानाय सौैगोनखौलाय दे बिदिब्लालाय थादो दे बाबु जागोन मादै नोंनिया खोथाफोरानो रावजोंबो गोरोबथारालै हे रले नोंसोर मा सिलायाब्रा नोंसोरथ' खारखुमागोदोंनो अलंबारखौ नागारनानै आं नङालै नैबेसो साला गिख' गाव खारग्रोनानै हे र' नोंसोरथ' खारखुमाबोदों दे नाथाय बै जाथायनि उनाव अलंबारा मा जादों नोंसोरथ' बेखौ मिथिया मा जादों जेबो जायाखै मालाय इसोरनिसो बोर मोनदोंनो इसोरनि बोर मोनदों बै जाथायनि उनावनो अनजालि बिमादैया अलंबारखौ गावनि फिसाज्लानि टिउसननि थाखाय रायलायनो थांदों मा बोराया ओरैनोबा रंजासुलाखा बेयावनो आरो फिसौजोनि हाबाबाव बा अलमोन खाफाल मा हिर' मोसाहैनोसै नामा मोसाहैनो सिगाङाव लांदां स्टेज गेजेराव हिर' हिर'इन होबथानो रावबो भिलेन गैया गो डु एज इउ लाइक होमबा नोंसोर मिथिबाय एन्जय या एन्जय अल द बेस्ट अलंबार नोंनि साननाया जाफुंथों थेंक इउ बाय बाय जाबाय रिन्दो बोरै नायनाय मा गुड नैबे मोनसेखौ सानबावनाय दे अलंबार साहाय लोंदो जागोन मोजां ना अनजालि औ मोजां साहाया मोजां जाखादों आं फुदुङाखै रुवाथियासो फुदुंदों सर लाभ माने मा लाब माने नंखायखौ नंगौ बुंनाय गोखाखौ गोदै बुंनायानो लाब मिथिबाय नंगौ अनजालि ओरै फैनायसाय
थांगौ मादै लिरखांबाय रिन्दाव अनजालिखौ आं मारै फटाया बिनि बिमाने जेबो फाट्टाखौ मोना माबोरैब्रा एसे बुंलाय मा जाया मा जानो जेब्ला टिउसना सोलिबाय थायो अब्ला अनजालिया गावनो फोरोंनानै साहा होफैयो आरो बियो बुङो न आदा साहाया बै समावदि आंनि गोसोआ बेसेबां गोजोन मोनदों आरो बेयाव मा बुंदों मिथिगौना आं नों नङाबा थांनानै थानो हाया आरो मा बुंबावनो गथ'खौ जेब्ला थगायनानै बाहेरायाव थिनहरो अब्ला अनजालिया आंनि आखाइखौ गावनि बिखायाव लानानै बुङो I love you अलंबार आं नोंखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा आरो नोंनो आंनि जिउनि लामानि अलंबा बै सिमांनि ओइ अलंबार ओरै नाहरनोसै ओरै अनजालि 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 आरो मा बुंबावनो आङो गथ'खौ जेब्ला बायनानै बाहेरायाव थिनहरो अब्ला अनजालिया गावनो आंनि आखाइखौ बिखायाव होनानै बुङो I love you अलंबार रिन्दावा खर' सानाय मोनदों ने बेनिखायनो टिउसन लाया होनना बुंदों नंगौ नामा जागोन दे बिदिब्ला मा जादों अलंबार ना देहा मोजां नङा नामा नंगौ मादै मैया गोबां हरसिम उन्दुनाय जायाखैमोन बेखायनो एसे बोरैबा मोनदों बिदिब्ला आं थांसै मादै होथारनांगौ बांद्राय हिरु देखायनि बे साला जोंनि सिगाङाव नंगौ गुरु अलंबारखौ जेराव मोनो बेयावनो होख्रायथारनांसिगौ ओइ लोगोथ' गुरु अलंबारा थांगासिनो दङ नङालाय माथो आच्छा अलंबार नों गावखौनो हिरु होनना सानदों नामा नों गावखौनो हिरु होनना सानदों नों गावखौनो हिरु होनना सानदों खोरोम आं नोंसोरजों जेबो सुथु जानो सानाखै सैमा दादागिरि देखायनो जायगा मोनाखै साला बियो थै नोङो साला
अनजालि खोरोमदावमोना अलंबारखौ नुनानै गाज्रि जखम खालामबाय दा आं मा खालामनांगौ ना थांनानै हख्रा हख्रा गाबहैनांगौ नोंसिनि खोथाफोरखौनो आं फोथायनो हाला दा हाब्रुखौ सानो जेबो समाय गैला नाथाय अनजालि आरे आं बुंखाबायना आंहा बेफोरखौ सानो सम गैला